Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोङो नै आलायारन टुरिं नायनो थांदों टिकेटआ नै जेथामोनबो ओंखारबाय नै जोङो माने फार्स्ट जों जोनोम गैयिनिनो ओंखारजेननाय फिल्म आरोना जेथायाबो नुफेराखै नुदो नुखांबाय गोदोनो नुनायनो होमबाबो नायफिनबावनोसै आरोना गोदो नुदो थेवब्लाबो एसे नै बावगारबोबाय नै आंनिया नै आंनि बांकारा माने लोगोफोर फार्स्ट ओंखारजेननाय आरोना माने जेबो फिल्मानो गैयामोन आलायारन दा बिराद एक्साइटेड आरोना जोङो नायनो थांनोसै फाइनालि स' नोंथांमोनाबो जुदि आंजों लोगोसे एसे नायफानोबाथाय आरोना हायोबाथाय देगायनोसै हायाबाथ' गैलानो माने बबेबा केमेरा अन खालामनो होनानै लोगोफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि मोनानि ब्लगखौहाय थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिराद एक्साइटेड फिल्म नायनो आलायारनखौ नायनोसै आरोना नै टिकेटआ जाना मार बुरजाखा 12 खान आरोना 12 खान 100 रुपिस नै 14 निफ्राय आरोना जोंना ओरैसो खोमा बिदिसो 100 रुपिस गांसेयाव ओमफ्राय 1200 थांबाय ओमफ्राय बिराद एक्साइटेड आरोना लोगोफोर बिराद नायनो थाखाय माने बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जों टिकेट खालामनानै दोनखादोंमोन आरोना स' बिराद माने जों जोनोम गैयिनि 1986 ना मा मायथाइयावनो ओंखारनाय आरोना बेखायनो जोंबो बिराद नायनो हांखुर जासोदों ओमफ्राय नायनोसै माबायदि मानसि जागोन ना जाया नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफाबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं मास्कखौ गाननानै नायदोंमोन आरोना गोजांनायखाय लोगोफोर ओमफ्राय मास्कआनो आंनो जादियासै आरोना गेदेर जानानै थाबायमोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोरजों गासैबो ओंखारबाय मादै मोनहाबो नै जेथिबो ओमफ्राय मोनाबाय नालाय ओमफ्राय जोङो कारावहाय साबा थांसिगोन ओमफ्राय जायगा थोआ नालाय लोगोफोर ओमफ्राय खावसे बाइकजों थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर खोमसि जाजोब्बायमोन नालाय दादाया लाइट सुखांनानै होबाय आरोना बिराद गोजांनाय बिराद थान्दा आरोना ओमफ्राय गारियावबासो गरम जायो आरोना ओमफ्राय ओरैनो बायजोआवबाथाय बिराद गुसु जादों आरोना बोथोरा बाजार मोनफैबाय ओंखारदो नायग्राफोरा आलायारन नायग्राफोरा नुगोन खोमसियावलाय नुगोन नामा ओमफ्राय नै मोनसे दखानावहाय मादैमोना गय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो एसे मेथाइ लाबाय जानोसै दाहाय सिनेमा नायै मेथाइ जानायनि मजायानो आलदाखा नालाय लोगोफोर आलायारन नायनोसै वाव बिराद भिर आरोना लोगोफोर आलायारन नायनो थाखाय नैयाव लादो बैयाव सोदो मार मोजां नुदों नै देलाय फट' नङा भिडिअस लादो आङो खोमसिथार नुदों आलायारन नायनो गोदोनि जसना ब्रह्मखौ नायनोसै आब' जसना ब्रह्मखौ लारि फैबाय दङ मारनो मानसिया आलायारन नायग्रा गारियानो आलायारन नायनो गोसोदों ओइ मार मानसिलाय बाय नै सुर फै आलायारन नायनोसै आंना लोगो माखा गारना थांबाय मति tau दिनैयाव दा opening ओरैबायदि नुवालाय मबाइलाव होआ दानो वाव बेयावनो थाथ'ो होमबा सोख'लायनो नायाखैलाय आरो बा ayo deh guys ngakhaiबो ओमफ्राय guys जाबाय नै लेथ्राया guys जानो सिनेमानायनो फैदो आलायारन फार्स्ट टाइम नै गय जानोसै नै गय जानोसै
ओरैबायदि मानसि बा नै सोख'नोनो हायाखै एकदम so excited ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि मानसि आरोना माने हाबनोनो जायगायानो गैया आरोना हलाबो ओरैबायदि गिदिर आरोना ओमफ्राय मालाबाबो जों सानाखैमोन इसेबां मानसि जागोन होननानै फैनानै नुफैबाय जे वाव ओरैबायदि माने जायगायानो गैया आरोना हाबनोनो ओंखारलायनो ओमफ्राय लोगोफोर आलाय अरन माने टुरिंखौहाय केमेराजों माने दिखांनो होआखै आरोना लोगोफोर माने माबायाव होनानै होखादों आरोना माने एलाउन्समेन्ट होनानै होखादों आरोना लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायनो हानाय नंलिया आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानसिनो लोगोफोरजों जिरायबाय आरोना बेसेबांबा लास्टआवसो गोलैखादों आरोना जोङो टिकेटखौ लास्टआवसो बुक खालामदों नालाय ओमफ्राय लोगोफोर फिल्माबो बांद्राय गोलाव नङा आरोना माबा 2.5 घन्टा बिदिल' आरोना ओमफ्राय नै जल्दिसो माने जोब्बाय आरोना ओंखारख'लायनो हालायलायला आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअ आंना बेखिनियानोमोन बेसेबांबा मोजां मोनबाय नायनानैहाय आरो गोजोननायबो मोन्दों आरोना गोदोनि कालसारखौहाय ओरैबायदि मोजां नांदों आरोना लोगोफोर